তুই শক্ত আর সেদিনকে তো তিন দিন ধরে প্রতিদিন পাহাড়ে উঠে পারবে না নাকি হ্যাঁ এবেলে কর এবেলে কর হাসা কথা কইছে হাসা কথা কইলো नोंहाबो एसे डाउट थागोन खोमा ने नोंजों हायाबालाय बेजोंनो नाजागोन बियो दा बे आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैबाय थ' जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ सोरनिबा चेनेलनि गेजेरजों बा फेसबुकनि दारै नुदोंबो जानो हागौ बा खोनादोंबो जानो हागौ आरोना लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय जाखांफु सासे इउटुबार बा फेसबुक क्रिएटरमोन बिथाङा बयजोंबो अनजाथाव सुबुं नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखायो जायखौ जों रशमा ब्रह्म होननानै बुङोब्ला नङा होमब्ला थ' बिथांनिनो हासबेन्ड बा फिसाय जारिमिन ब्रह्म ना मा टाइटेला आं मोजां मोनथिया नाथाय जारिमिन ब्रह्मआहाय रशमा ब्रह्मखौ दिनैनि दिनाव मा बाथ्राखौ लानानै फेसबुकनि दारै बा गुबुन गुबुन चेनेलनि दारै नोंथांमोना खोनानो मोनदोंदि बिथां रशमा ब्रह्मनि मोनसे फिन कल रेकर्डिं भाइरेल जादों आरोना लोगोफोर थ' थारैनो बियो मेन जाथायखौ लानानै माबायदियै बिथाङा दिनैनि दिनावहाय गावनि बिसिखौ लानानै भाइरेल खालामनानै लाखो थ' बेखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ दा बेखौथ' जों मिथिखागौ बेजों थांफिनखागोनखौ नोंहाबो एसे डाउट थागोन खोमा ने नोंजों हायाबालाय बेजोंनो नाजागोन बियो दा बे आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय फा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा गुवाहाटियावथ' नोङो देग देग नुदों मेगनजों मिथिखागौ आं मारै होनना बुङा बिनानावसो होनोबा बियो नंगौ सानबेसे उनाव खेबसेया साननैदां ओमफ्राय खेबसे बिदिनो सानसे बिदि खेबसेखौल' आं मिथिगौ नुनायखौ ओमफ्राय बिसोर आंनो खिन्थाबाय थादों खेबथाम जादों नामा गासै खेबथाम ना माने फरिखा होफैदों माबादों होननानै थगाय जाहैबाय रुमाव लांबाय थायोमोन ना ओमफ्राय दाना बेहाबो बिनानाव नालाय बिनानाव जेबो सानला उनावसो बिनानाव बा जेन'बा बिसिनि सानैजों एक्टिंफोरखौ बारा मोजां नुवाखिसै नालाय बियो सोंनाय जाबाय आरो बै माने जायखिजाया बे हौवा थाग्रा रुमावनो थाथारोमोन आरो बि ना आदसा आदा मोनसे खोथा हो दाथ' नोंबो एसे इभिडेन्स बायदि जाहैबाय आंनि थाखाय हो माबा जायोबा आंनाव फन खालामनानै रायज्लायहो आं बुंहरगोन नोंसिनि समाजनि माबाफोरखौ आदा मोनसे खोथा आङो नोंजों रायज्लायनायखौ नैबे रायज्लायनायखौ आं कल रेकर्डआव माने हगारनो नागिरदों आरो ससियेल मिडियायाव अबजेक्सन गैयाना अबजेक्सना गैया दे आदा होमबा दे जायखिजाया मोजां दा बे आं मोजां गुवाहाटियाव रायज्लायफिनगोन दे आदा A few moments later. তুই শক্ত আর সেদিনকে তো তিন দিন ধরে প্রতিদিন পাহাড়ে উঠে পারবে না নাকি হ্যাঁ এবেলে কর হাসা কথা কইছে হাসা কথা কইলো একবার হাসা কথা তুই ভালো করে কইলে বাস তোর হাতে যা আরেকজন আছিল ওখানে ওই পিলপিলি চলে ভাই না দেখুন আমি না এই যে তোমার পাও ধরে কই পিলপিলি তুই আমার পাও ধরে রাখে তুই পা পিলপিলি তুই হাসা কথা কই না হাসা কগে দেখো আমি তুমি বিশ্বাস না করো ফোন মেরে দেব তুই কবো আমি তো বাইক দিয়ে নিয়ে যাবো নি আমি নিয়ে যাব এটা এসি না হ্যাঁ এইটা কি নাইছিল এই স্কার্ট ড্রেস যে দছিলাম গদি কি করছ প্রমাণ নাও এই গর পারছ না কি আমি পারছ দেখো গং রাখলে গং কিসে তো শখ হিরম না আমার শখ তো শখ না তো তুই সেদিনকে কজনকে নিয়ে সঙ্গে গেছিলি হ্যাঁ ওম্মাই আমি বলে 3 জন 4 জন করে গেছিলাম তে দেখছা দিই নাই তক ধরি নাই তক ফটো দিলে কি শুনতে দেইলা 3 জন 4 জন কজন ছিল ক
थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ खोनासंलांदोंबा थारैनो मोनथिखाबाय बिथां रसमा ब्रह्मनि फिसाय बा हासबेन्डआहाय नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौ लानानै दिनै गावनि बिसि रसमा ब्रह्मखौ थांखिनानै बुंखो आरो दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि दारै मानो थाखाय हगारनो गोनां बायद' जादों बेफोरबायदि कल रेकर्डिं भाइरेल खालामनानै नङा होमब्ला थ' जियानो जा गिबियावनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावो बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय नोंथांमोना बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय थाबैनो नटिफिकेसना सहैनायग्रा आरोना लोगोफोर सिगांग्रो थ' नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय